खुलुमबाय आं एमबी मैखोम धेमाजि जिल्ला इउबिपिनि स्निथि बोसोरारि जुथुम्मा आरो जनाय दखरा इउबिपिनि स्निथि से बोसोरारि जुथुम्माखौ थांनाय सानखालि सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारीया। बे मेलाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया बाहागो लानानै बुंथियोदि बिटिआर गोरोबथानि उनावबो बिकेडब्लिउएसिआ दासिमबो मोनसे आबुं महर मोनाखै। मानोना दासिमबो गामि फोसावनानै होआखै, जायनि थाखाय बियाबबो दानो हायाखै, बिसायख'थिबो गेलेनो हायाखै। जायनि जाहोनाव बिकेडब्लिउएसिआ खुंथाया मोननांगौ रां बावजाखौबो आबुङै मोना। लोगोसेनो सरकारनिफ्राय मोननाय 14 कौटि रां बावजाजोंनो बिकेडब्लिउएसिआ खुंथाया मोनथाम जिल्लानि रियां हारिखौबो नायनांगौ जायो होननानै बुंथियो। लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरखौ फैबाय थानाय समाव खौसे गोसो गोरोबलायनानै खामानि मावलांनो बिथोन होयो मिहिनेश्वर बसुमतारीया। दिनैहाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बोसोरसेला जि जुथुम्मा बावहाय फैनानै आंथ' गोजोननाय मोनफैदों। बावहाय गुबैयैहाय बर' हारिनि जोंनि जि मोनसे थांखि थाखायखौ बिथा खालामनानै जों खामानि मावबोदों आद्रा जाजोबनानै दङ। बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबोदों, बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि बिथांखि बेफोरखौनो बिथा खालामनानै जोङो जि खामानिखौ मावदों बे दाबो जाजोबाखै। सम लाबावगोन, जुजिबावनांगोन खौसेयैनो। बेनि गोनांथिखौ जों मोनदाङो आरो आं दिनै बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जों मोनसे बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै दैदेनदोंमोन। एनडिपिनि मोनब्रै हान्जा दङमोन, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जि मोनसे गोरोबथाखौ जोङो भारत सरकार आसाम सरकारजों जुथाय खालामनानै फैदोंमोन। बिनि माखासे दफाफोर मावफुंनाय जादोंब्लाबो माखासे गोनां दफा दंबावो, जाय दफाफ्रा दा मावफुंजायाखै। ओंखायनो जोंनाबो बर' कसारी मोनसे गावारि खुंथाया बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय जों जाय मोनसे बर' कसारी मोनसे गावारि खुंथायखौ जों मोन्दों, जोंनो सरकार दाना होदों, मोनसे इन्ट्रिम मोनसे खुंथाय मोनसे जोंनो होदों, बेयो दाबो आबुं महर मोनाखै। मानोना गामिखौ दाबो सरकारा फोसावना होआखै, ओंखायनो बियाब दानो हायाखै, ओंखायनो जों बिसायख'थिबो गेलेनो हायाखै। जायनि जाहोनाव जोङो जि रां बावजा मोननांगौ बे रां बावजाखौ जों आबुङै मोना। फारसेथिं जोङो 14 कौटि रां मोनो। बे 14 कौटि रांजोंहाय जोङो सनकसनिफ्राय सदियासिम बुंनो माने धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफां बावहाय रियां जोंनि बिदा फंबायफोर दङ। बावहाय मोनथाम जिल्ला दङ, करिमगन्ज, काछार आरो हाइलाकान्दि। बेनि रियांफोरखौबो जों नायफानांगौ जायो। दा ओंखायनो रायजो राजाया लुबैनाय बायदि, आइ आफाया लुबैनाय बायदि, बा जोंनि लुबैनाय बायदि जों बर' रायजो राजा लुबैनाय बायदि खामानि मावनो रां एसे मोननायनि थाखाय। ओंखायनो जोंनि मावनांगौ खामानिया बे थाबाय आरो जोङो सानदों जोंनि फैगौ 7, 8, 9 जानुवारि 2025 मायथाइयाव कामरुप जिल्लानि रङिया जि मोनसे ओनसोल जाजिखना कमलपुर कनस्टिटुवेन्सिनि सिङावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 17 बोसोरसालि जुथुम्मा जागोन। दा बेनि सिगां बर' कसारी मोनसे गावारि खुंथायनि गामि फोसावनायखौ सरकारनिफ्राय जों लुबैदों आरो जों रादाब होगासिनो दं, सावरायगासिनो दङ आरो बेखौ जाफुंहोथारनो होननानै जों सानदों। दा जोङो सरकारजों थाबैनो आरोबाव रादाब लालायबावगोन आरो जों खावलायबावगोन। नङाबा जोङो रायजो राजानो गोदान मा रादाब होनो? जोंनि बर' कसारी मोनसे गावारि खुंथायनि दावगानायनि जेबो रादाबखौनो जों होनो हानाय नङा। दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा, जाय ओनसोलफ्रा जेंना गैला, बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा, जाय ओनसोलफ्रा जेंना गैला, बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो खोन्दो हिसाबै माने फेज वाइसआव जोङो नटिफिकेसनखौ होलांसै होननानै बुंदों आरो बुंनाय बाथ्रा दं। ओंखायनो जोंबो लुबैगोन जेराव जेंना गैयैफोर दंसै, जेरै मिसिं अट'नमास काउन्सिल जेंना गैला, सनवाल अट'नमास काउन्सिल जा जेंना गैला, दिउरि अट'नमास काउन्सिल जा जेंना गैया, ओजोंहाय धुबुरी, फारसेथिंहाय बरपेटा, नलबारि, कामरुप, गुवाहाटी आरो फारसेथिंजाय जोंहा ओजोंहाय गलाघाट
आरो लखिमपुर धेमाजि शिबसागर डिब्रुगड़ बे जायगाफ्रा जोंहा जेंना गैया बेफोरनि माबाखौ जोङो दा फेस वाइसआव होयोब्लाबो जोंहा मोजां जायो आरो होहोनो थाखाय बा होजानायखौ जों लुबैदों आरो जोङो बेनि थाखाय नांथाबगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो काउन्सिलनि जे आबुं जानांगौ बोसोरसेला जुथुमायाव माबाफोर मोनसे मोजां मेसेज फैगोन होननानै आसा खालामदों जों मिजिं लादों बावहाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्वशर्मा थांनो गावनो बाथ्रा होदों गुरुत्तआव गाहाय आलासि महरै थांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्सनि जोंनि मन्थ्रि बिथां डक्टर अनुज पेगुआबो बेवहाय बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लागोन आरो बर'नि गुबुन गुबुन रायजो आरो हादोरनिबो बाहाय बाहागो लाफैनो बाथ्रा दं जेरै नेपाल बांलादेश आरो त्रिपुरा मेघालय अरुणाचल वेस्ट बेंगल बेफोरनि थान्दैफ्राबो बाहागो लानायनि बाथ्रा दङ आरो लोगोसे आसामाव रायजो जानाय जोंनि बर'नि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर जेरै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आब' दिपालि नार्जारि बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे बेवहाय बाहागो लागोन बेंगलि जुब छात्र फेडारेशननि आफादगिरि दीपक दे बिथाङाबो बाहागो लागोन भोजपुरि जाथि परिषदनि आफादगिरि बिथां कैलाश कुमार गुप्ताबो बाहागो लागोन आरो TMVKनि आफादगिरि तिलक दले बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लागोन जों मिजिं थिदों बावहाय जोंहा रायजो राजानो मोनसे माबा मोजां रादाब होनो हागोन होननानै जों मिजिं थिदों